चेन्नाई बड' ससाइटिनि दैदेननायाव फैगौ रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनो थाखाय चेन्नाई बड' ससाइटिया थांनाय हराव जथुमबाय। चेन्नाई बड' ससाइटिया जथुमनायनि गेजेरजों सम आरो खालारखौबो थि खालामनाय जाबाय होननानै जोंनिसिम मिथिहोहरदों। बे फोरबोखौ फैगौ एप्रिल दाननि 19 खालाराव खुंफुंनाय जासिगोन होननानै फोसावो। बे फोरबो फालिनायाव जौस्रांखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बयबो रायजो राजाफोरखौ नुजाथिनो आरो बाहागो लानो थाखाय हांख्रायहरदों। खुलुमबाय। चेन्नाई बर'सा गौथुमनि जानानै बे समाव जोङो गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनैनि मोनाबिलियाव जों बैसागुखौ लानानै जुथुमदों। थांनाय समफोराव बोसोरफ्रोमबो जों खुंबाय थानाय बायदियै जों देग्लायबो खुंनो थाखाय थियारि जाबाय। स' फैबाय थानाय एप्रिल दाननि 19 खालाराव जों थारिखखौ थिग खालामबाय आरो बिनि उनाव जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो मोननै अपसन दोनदों, आसाम भवन आरो बड'लेण्ड गेस्ट हाउस। स' जोङो उइदिन 2 उइक्सनि गेजेराव जोङो मोनसे कनफार्मेसन हरगोन प्लेसखौ नोंथांमोननिसिम। स' थांनाय बोसोरनि बायदियै जोङो देग्लायनि फैगौ बैसागुखौबो गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। स' बेनिखायनो जों नोंथांमोननि मददनि अनगायै जों बे खुंफुंनाया आसा खम आरो जों जेबो हप्स लानो हाया। स' बेनिखायनो जों बयखौबो मदद होगोन होननानै आसा खालामो। लोगोसे जोङो टाइमिंखौ जोङो फुंनि 9 बाजिनिफ्रायनो लादों। स' बयखौबो जों बे समावनो नुजाफैनो थाखाय खावलायदों। जोङो इभेन्टखौ जों सानसेनि गेजेरावनो फोजोबगोन। स' बे इभेन्टआव नोंथांमोननि प्रेजेन्सजों जोङो गाजा गोमजायै खुंफुंगोन बे बोसोरनि बैसागुखौबो। बेनिखायनो नोंथांमोनखौ मददजों लोगोसे जोंनि इभेन्ट डेआव नुजाफैनानै इभेन्टखौ कालारफुल खालामनो थाखाय नोंथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायहरदों चेन्नाई बर' गौथुमनि जानानै। बे बैसागुनि सोमोन्दै नोंथांमोना जोंनि नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव नोंथांमोना फन खालामनानै बैसागुनि सोमोन्दै मिथिनो हागोन। नोंथांमोना माबा मोनसे क्लियार जानो लुबैदोंबा, क्लियारिफिकेसन मोननो लुबैदोंब्ला। स' जों बयखौबो आसा खालामो चेन्नाइआव जेसेबांखिनि बर'फोर दङ नोंथांमोना कल खालामगोन जोंखौ आरो जोंखौ नोंथांमोननिसिम फैनायनि नोंथांमोनखौ लोगो हमफैनायनि मोनसे सुजुगखौ खालामनानै होगोन। स' बेनिखायनो जोङो नोंथांमोनखौ आर'ज खालामदों जे गाहायाव होनाय स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना फन जगाजग खालामहर जोंखौ। नोंथांमोननि भेन्युखौ खोन्थाहर, जों नोंथांमोनखौ लोगो हमनो फैगोन। स' बयनिसिमबो आसा खालामो चेन्नाइआव थानाय गासैबो बर'फोरनिसिम जोंनि बे खुंनो लानाय हाबाफारियाव नोंथांमोनखौ मदद खालामगोन होननानै आरो नोंथांमोननि मदद मोनगोन होननानै जोंबो आसा खालामो। स' थेंक इउ।